हटेल खाथियाव जुइस लोंसै साथामजों। लकेलनि जाथारबालै मालाय, बिस्रा एड्रेस प्रुफ नांगौबावो बिस्रा बेंगलरनि दंबावो। गासिबो। मा मोनदों दुखु आरो बर', नाथाय दिनै सिनिवा बयनिबो गोसोआव हालाय हाफाय गेदेर उन्दै। मा मोनदों दुखु आरो बर', नाथाय दिनै सिनिवा बयनिबो गोसोआव हालाय हाफाय। Welcome back Antony Narzary YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय। स' दिनै जोङो बेंगलराव ना, बेंगलराव सासे आलासि फैदों, बेखौ लोगो हमनो थांनो नागिरदों। दा बिथांनि थाखाय जोङो मा लाखो होनबा थाइजौ लाबाय एसे, ओमफ्राय आपेल, ओमफ्राय मा होनो दालिम फिथाइ। ओमफ्राय जोंनावथ' आर'नाइ गैया नालाय, दा बिथांनो बेखौनो मान बावनोसै आरो जोङो। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जों मा माबोरै थाङो आरो मा खालामो ना, नोंथांमोनजों शेयार खालामसै। थ' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नाय। थ' let's ग लोगोफोर। फाइनालि जोङो आलासिनि न'आव, आलासिनि जायगायाव मोनफैयो आरोखि बेजों आंजों। दायो आलासिया अबेसिम फैयोसै नायनोसै आरो जोङो। लोगो मोनहरबायलै। सानैजों। सानैल'। ओमफ्राय दाथ' जोंनाव आर'नाइ गैया जाहैबाय, माने नैबे फिथाइ सामथाइखौनो होबाय आरोखि। मा लाबोलायनांगौ दे लोगो हमनो फैबाय, एफा खस्थ', एफा गोजान। बा गोजाननिफ्राय फैदो, ओमफ्राय बेखौनो लोगो हमफैयाबालाय आरो। ओमफ्राय साबेसे दं बर'फोरा? बिराद दङ। ओमफ्राय दसे बैयाव ब्रिगेडआव बेरायहैबा दं, बारा गोजान नङा। नायलाय, बेखौ लाबोबावबाय थाबैनो थाबैनो। बिराद गोबाव जाबाय बे ब्रिगेड रडआव फैया जोंबो। ओमफ्राय दिनै फैबाय आरोखि, एमजेखौ बेरायफैबाय, फाइनालि लोगो मोननानै। बै मोनसे हर, बै मोनसेयाव। हेल' ब्रादारमोना बेरायहोगासिनो, बिराद इन्टारेस्टिं। बर'फोर बिराद दंफैयोनो आरो सासेल' नै खाथि खाथिनिनो जाहैयोना जोंनाथ' उदालगुरि ढेकियाजुलिनिबो बिसोरो। नायबाय था नोंथांमोना, शेयार खालामनोबो दाबाव। बर'फ्रा गोबां ग्रथ जाबावनांगौ, जोंहा बहुद खमना। मालाय हारिफोरना देखायलायनो हायो स्नि स्नि मिलियन थाङो, नाथाय आदा आलफ्रेदाबो दहाय मोनसे गोदान भिडिअ बुंदों, बर'फोरखौ बेसेबां हायो सापर्ट खालामलाय आरो खालामखायोबो, बांसिननिफ्राय बांसिन मेगन सालायनायफोरखौ गारनानै जायगाखौ नाय बे ब्रादारनि चेनेलावबो। स' लेट क्रिसमास बा निउ इयार बा बेरायना फैलायबाय। आदसा। दुबाइ प्लाजायाव। दुबाइ प्लाजा इन्डियायाव। दुबाइखौनो नुला नालाय जोङो। इन्डियायाव नायबाय था। इन्डियायाव नायबाय था दुबाइ प्लाजाखौ। दुबाइ प्लाजायाव टेम्पार थानायनि गोदान खम खमावनो जोंहा जायफोरखौ लागोन होननानै। दुबाइ प्लाजायाव। माला बावदोंसो, माबासो होनफ्लांबाय दा। आइफन बायबावनोसै जाहैदों खमाव मोननायखाय। आयै, माबा दुबाइ मावनानै प्लाजा। आदा जेम्सनि गार्लफ्रेन्डसो होनफ्लांसिगोन। दुबाइ प्लाजायाव। नायबोला नायबोला। दसे ब्रिगेड रडआव बेरायहैनोसै, ओमफ्राय थांनोसै आरो। बनाता हूँ, बनाता हूँ, बनाता हूँ, अभी बनाता हूँ। ओरैबायदि मानसिखा, बिहिरखा नै मानसिया। देखो ना। नायलाय। डेकोरेशन देखो ना, दानखौबाय साला। बिराद बिहिर जायो। बिराद भिर। सासे बुंथ'लालां सोरमोन, अमा बेदर हरनो रेडि जानानैल' थादों गासिबो। आदसा। बच्चे के लिए देखें। कल ये कौन सा पेपर था एयरटेल का? ब्रिगेड रडआव एमजेखौ बेरायहोदोंलै दसे। पीछे का कौन है एक बार? अच्छा, पीछे। इसलिए गासिबो। औ, ओरै नालाय बेसेबां मोजां जायगाफ्रा। मेन महात्मा गान्धी रडआव, एमजि रडआव मोनफैबाय आरोखि। दसे दसे थाबायहोनानै हगारहरनांसै। मोजां स्कप मोननायमोनब्लाबो बिदि सेलारि जेरै 50,000, 50,000 बिदि मोननाय बा एटलिस्ट पहले। नैबाव बर'बो मावो सासे जोंनि लोगो दङ। आबौआ बिराद मोजां दामदों जाहैबाय जोंना। माबायदि मोनदों बेंगलराव फैनानै? बिराद मोजां मोनदों। सुजाया नाहरगासिनो नै अबाव बेरायदों। गरमबो नङा माबो नङा ना? बिराद मोजां वेदारा। औ, बिराद मोजां। हटेल खाथियाव जुइस लोंसै साथामजों। लकेलनि जाथारबालाय मालाय बिस्रा एड्रेस प्रुफ नांगौबावो बिस्रा बेंगलरनि दंबावो। गासिबो बेंगलरनि गोजा। जुइस दालिमनि जुइस लोंसै। नायनोसै test. Thank you. नैबे मा शेक मोनलाय? आनार शेक। आनार शेक लोंनोसै। अभार गुफुर जाबाय नामा ब्रा बेंगलर फैनानै नालाय खालामजोबखो। आनार शेक लोंनोसै। दैसुसो माथो दैसुसो। बरियासो जागोन। जों सिङाव लोंनाया एसे साबसिन मोनलै। बेरायहोबाय बेसारा बाराखौ बेसेबां मानो खस्थ' फैनानै थाबावो। थाबाय थाबायसो बेरायग्रा जादों नङा। नोंना मा नाम मोनलाय ब्रादा? जोंना बिसेसर। बिसेसर। जेखौ गालांसै दोङो। फैफिनबाय बेसाराफोर बिराद खस्थ' खालामबाय लोगो हमफैबाय एटलिस्ट गावनिनो बर' होननानै। औ, माने बेबायदि गोजाननिफ्राय जेनेबा। गोजोननाय थाबाय। ओमफ्राय गासैबो नायगिरिफोर बेनो खावलायनाया बर'जों बर' गासैबो सापर्ट हो बिथांमोननि चेनेलखौबो। बै ब्रादार सासेनाबो दङ होनदों, आं चेक खालामगोन, आंनि डिसक्रिपसनावबो मोनगोन। नोंथांमोनहा गोबां मोजां मोजां जायगा देखायबाय, मबाइल खम खमाव देखायबाय, बिदिखौ देखायबाय थाब्रा नोंसोरो मोजां मोनो ना नायनो। टाइम मोना ना। बिदि आरो औ। सम मोना जाहैबाय ओंखारनो बेबायदि आरो हाया। दे, गोजोननाय थाबाय। जेखौ गालांसै थांसै जोंबो, माने जोंहाबो खामानि दं नालाय, डिउटि दं नालाय। बिथांखौ माने जोंखौ गावनि समखौ होनायनि थाखाय बिराद रोजा रोजा साबायखर आरो। आंसो साबायखर होनांगौ, एटलिस्ट लांबाय बेरायनो। आब' हारसिं दंफैयोमोन, ओमफ्राय गुबुन गुबुन जायगायावहाय बेलेग गुबुन जाथिबाबो बेरायनो लांनो नागिरदों। ब्रादार मोननिसिम रोजा रोजा साबायखर थाग्रोबाय, बर'फोरानो नालाय गोजोननाय थाबाय। दे होमबा ना। औ। दे दे दे। फाइनालि रुमाव एमजे खौ गारबोबाय, ओमफ्राय रुमाव मोनफैबाय आरो जोङो। माने एमजे निसिम रोजा रोजा साबायखर, मानो होनबा जोंखौ दसे समनि थाखाय सम होनायनि। गुबुनफ्राथ' बेबायदि होआ आरोना, माने बिराद सोरबा बायदिया बिराद गफस देखायो गावखौनो गाव एसे गिदिर साबसक्राइबार दं, एसे गिदिर लेभेलाव थांनायखाय। दा एमजेआ जोंखौ माने दसे सम होबाय, जोंबो गोजोनबाय माने। गोजोनबाय, बहुद गोजोनबाय, गोजोन माने अनेक गोजोनदों। माने जोंफोर एसे फेमास जानाय मानसिफोरखौ एसेबाबो लोगो हमनानै मोखांफोरखौ नायनो लुगैयो नामा रियेलाव। औ, आरो दा नायना फैनाय एसे गोजोननाय मोनदों, माने बहुद गोजोनदों आरो ना। औ, फटक बायदिसिना सेल्फि बायदिसिना लानो लुबैयो नालाय, बिसोरो सेलेब्रिटि मानसि नालाय, लोगो हमजानो लुबैयो आरो गुबुनफ्रा लोगो हमाना, बेखौनो बिराद हमा। दुखु मोनो आरो जोङो। थ' लोगोफोर, नोंथाङा भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै? आरो नोंथाङा दासिमबो साबसक्राइब खालामाखै अनना साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अल खालामना लादो। लोगोसे हायोबा लोगोफोरनो शेयार खालामना होदो। गावसिजोबना होखा लोगोफोर। एकदम गावसिजोबना हो लाथावनि। थ' बाय बाय।